Kalambai, Raijwpra nontonमोन दिनै नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे रादाब लाना फैफिनलायबाय नोंथांमोना हयथ' नुबाय भिडिअखौ नाथाय आं नोंथांमोननि सायावनो बिनि सायावनो माखासे डिसकासन खालामनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौहाय नायनो हागोन जोबजासे नायनायनि उनाव कमेन्ट खालाम आद्रा नायनानै माबा मोनसे सोरखौबा बखिदों सोरखौबा माबा मोनसे होनदों होननानै नोंथांमोना कमेन्टआव दाले जोबजासे नायाब्ला नोंथांमोना आबुं भिडिअखौ जेबो मोनथिनाय नंखाया गतिके नोंथांमोना आं भिडिअखौ देखायगोन नाथाय देखायनायनि सिगां आं नोंथांमोननो जन ब्रादारनि जन खारजि ब्रादारनि मोनसे भिडिअ नोंथांमोना नुनो मोनखाबाय आं बेखौनो बिनि सायाव लानानै आं डिसकासन खालामगोन बिथांनि बुंनाया मा बुंदों बा बिथाङा सोरखौ जावसिदों सोरखौ जावसियाखै मा जादों आं नोंथांमोननो बुंनो थांगासिनो दं भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय Who is Anil? Swr Anil. Anilखौ नोंसोरसो बानायदों नोंसोर अडियेन्सफ्रासो बानायदों मा लाब दं ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव ना एक्टिं स्किल्स दं ना मा बाल दं नोंसोर जे बे अनिलखौ जे गोजाव लांहोदों दिनै नोंसोरनो भुगि मा लाब दं ना एक्टिं दं ना मा बाल दं नोंसोरसो लांदों दिनै मा नुनो मोनखो बेखौ दिनै जे एफाग्राब गाज्रि जे मोनसे अडिअ मोनसे भाइरेल जादों मा नुनो मोनखो मा लाब दं आरो मोनसे खोथा खोनासं गावबा गावनि बिनानाव बिब' सोरबा न'नि सोरबा फिसाजोफोर दंबा सामलाय माखासे फिल्म इन्डास्ट्रियाव सानै हयै सोहर आंबो सासे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन बेबायदि जाल्ला माल्ला एक्टर जाल्ला माल्ला माखासे रल प्ले खालामग्राफोरखौ सानै हयै एवार्ड हो लिंहर इनभाइटेसन खालाम फिल्म अफार हरबानो दाथां रावबो बिनानावफोरखौबो बिब'फोरखौबो आं बुंहरदों फिल्म अफार हरबानो दाथां बे 1000 2000 3000 ओरैनो फैखायो खामानि मावबानो जेबो नङा मा सोर फैसा हरनो हानाय इन्डास्ट्रि दंलै बेवहाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सोर फैसा हरनो हानाय दं दिनै जोङो खस्थ' खालामनानै मावो खस्थ' खालामनानै मावहैथों दिनै मा अडिअ भाइरेल जाखो बेथ' बिराद गाज्रि होमबाथ' गाबोन आंनि बिनानाव आंनि सोरबा बिब'फोरखौ आंथ' हगार हरनो गिगोन होमबालाय लाब गैया बेफोरबादि मानसिनि फिल्मखौ बेफोरबादि मानसिनि मुभिखौ नायनानै जेबो लाब गैया दिनैनिफ्राय बाद हो नाम लाथ'बावला आङो माखासे मानसिफोरनि फिल्म मुभि नायनायखौ बाद हो जेबो लाब गैया नोंसोरसो थोनहरदों दा नोंसोरनो भुगि नोंसोरनो थोनहरदों गोजौ लेभेलाव नोंसोरनो भुगि दा नोंसोरनो गाहायाव लाबोफिन आरो नोंसोरनो अडियेन्सनो पाब्लिकनो 1 सेकेन्डबो नाङा नोंसोरनो पाब्लिकनो बेबादि फिल्म बेबादि माखासे मानसिफोरनि फिल्मखौ गाहायाव लाबोनो थाखाय 1 सेकेन्डबो नाङा मारै 1 सेकेन्डबो नाङा जै बिसिनि मुभि नुबाय बिसिनि फिल्म नुबाय स्लाइडल' खालाम मबाइलखौ नायनांगौ मानसिया लायगोन बेबायदि भिडिअखौ मानो लाबोयोब्रा होननानै नाथाय सोरबाया माने मा बुंनो बयनिबो सानथि बा रावनाबो मोजां नङा सोरबाया सोरखौबा माने नायनो बानाय सोरबा सोरखौबा हिंसा सानाय बेफोरबायदि बाथ्रा दं आरो जा नोंनि सानथि नोंनि मोनदांथिफोरा नोंनि कमेन्टआनो नोंनि सिनायथि नोंनि कमेन्टआनो नोंनि मोनदांथि नोंथांमोना दाना माने आन्दाज खालामना नायबानो जाबाय जन खारजि ब्रादारा बबे बाथ्राखौ बुंदों अनिल ब्रादारनि सायाव बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों आरो गोबां माखासे आर्टिस्टफोर बिथाङा मुं लाथ'ला होनना बुंदों लायाखैबो दा अनिलखौ सोर मानसि खालामदों बे बाथ्राखौ बिथाङा कुइसन खालामदों एबा बुंदों अनिलखौ जाहैबाय मा रायजो राजाफोरसो खालामदों अनिला सोर अनिल बिथाङा जावले सोंबाय थादों दा बे बिथाङाबो जाहैबाय फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिमोन नङा होमबा नोंथांमोना बयबो मानसिखौ बिथाङाबो माने एक्टिं माने रल खालामो दा बे हिसाबै बिथांखौ फेमास जाबाय नाथाय एक्टिं रल खालामफुबाय थानाय समाव सोर गाज्रि सोर मोजां जों सोरखौ सिनायनो नङा होमबा बिथाङा बिराद मोजां पइन्ट बुंदों जन खारजि ब्रादारा आं बेखौ बुंजोबगोन गासिबो जे बिथाङा जेन'बा हमनानै लादो दे सासे फिल्म दा ओरैबायदि जादों फिल्म माने इन्डास्ट्रियाव थाग्रा मानसिफोरखौनो जेन'बा दा फोथायथ'नो हायै बायदि खालामना गालांबाय दाना होमबालाय सिङाव बिदिसो सोलियो नामा बेबायदि मोनसे दावदा रायजो जायगायाव थागोना थाया दे निसय थायो बेनिखायनो आं सिगांनि भिडिअआवबो बुंदों आं माखौ बुंदों नोंथांमोना दिनै बे बाथ्राखौ आं बुंफिनगोन गाज्रि मोननाय मोजां मोननाया नोंनि बिबेकआव सोनारबाय नाय नोंथांमोन जाय नोंथांमोना फिल्म इन्डास्ट्रियाव रल खालामो जों मस्ट वेलकाम जोङो गोजोननाय दं नोंथांमोना आं सिगाङावबो बुंदों
नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों समाजनो मेसेज होयो मेसेज हो समाजखौसो फोरोंदों नोंथांमोना जे मा समाजाव जायफोर लेखा फरा रोङा लेखा फरा रोङै मानसिखौ नोंथांमोना सिनेमानि गेजेरजों बा मिउजिकनि गेजेरजों नोंथांमोना माबोरै फोरोंदों आखल आखु गियान फोरोंनानैसो होदों नङा होमबा अब्ला नोंथांमोना सिनेमायाव जि इसिबां नम्र आखु दिन्थिनानै इसिबां मोजां मोजां पइन्टस बाथ्रा लानानै जे नोंथांमोना जे डाइरेक्टरनि जेरैबायदि स्क्रिप्ट स्टुडिअ लिरनाय बायदि नोंथांमोना इसिबां रल प्ले खालामबाय खालामनायनि उनाव नाथाय नोंथांमोननि मोगथांनि जेनाखि आखुथाय बे आखुथायखौबो नों गाव चेन्ज खालामनानै लायाबालानो नोंथांमोननि नोजोरफ्रा जेन'बा नो डाउट गुबुननि सोलेरनि सायाव सोनारबाय गुबुननि माने देहाखौसो लब जाबाय अब्ला बेबायदियाव जोंनि समाजालाय मा जागोन आं नोंथांमोनखौ बार बार होनदों आगोलावबो बुंदों दिनै सिखाव खामानिखौ गाज्रि खामानिखौ जोङो बारा मावनो हाया होननानै जोङो एटलिस्ट नोङो जेरै हमजाखायो होननाय बाथ्रा दंखायो दै नोंथांमोना फोथायगोना फोथाया आं मिथिया खिन्थु नोंथांमोना हाजार बार नायबाय था सानसे दोनखोमानो मालाबा माबा मोनसे गेंग्रें गुरें जालायखानानैब्लाबो बे ओंखारखागोन नों साथाम लोगोजों माव सानै लोगोजों माव सासे लोगोजों माव माबा मोनसे उनावहाय खाजिया जाहैखाथारो आरो बेवहायनो गासैबो बाथ्राया ओंखारो अब्ला नोंथांमोना जुदि जेनेबा समाजखौ मोजां मेसेज होनानै इसिबां पपुलार जाफुनाय मानसिया दिनै बेफोरबायदि जानांगौबा बिराद दुखुनांथाव बाथ्राना आं गासैबो बिथांमोनखौनो बुंदों फिल्म इन्डास्ट्रिया बिराद बरनाम जायो बिसाया बिराद गिदिर बरनाम जागोन होमबा बिसाया माबायदि मानसिफोरखौ लादों मोनसे जोंनि समाजाव फोथायनो हायि जालांगोन एक्टर एक्ट्रिस होननाय लोगो लोगोनो जोंनि समाजाव मुगैनाय बे मोनसे आखुथाय फैगोन सानसे समाव जुदि बेखौ दिनैसिमबो बिखाया जुदि फोसाबनो लानो हायाब्ला मानोना मास मोनसेनि उनाव मास मोननै उनाव बोसोरसेनि उनाव बेफोरबायदिनो जाथाय ओंखारबाय थायोब्ला बोरै जागोन आरो बे जन ब्रादारा बुंनाय बायदिनो बेफोरबायदिबा सोरनो फिसाजोफोरखौ फिल्म इन्डास्ट्रियाव हरगोन होननानै मा बिसास लानानै जेनेबा बबे गोसोजों बबे फोथायनाय लानानै गावनि गथ'फोरखौ फिल्म इन्डास्ट्रियाव बोरै हरगोन ना फिल्म इन्डास्ट्रियाव थाङोबा जुदि गाज्रि आखुथाय सोलोंनांगौ जाहैयोब्ला बा रोङाब्लाबो फोरोंहैयोब्ला दिनै एदावदाव गाबोन एदावदाव दिनै एदावदाव गाबोन एदावदाव एदावनानै बिथांमोनखौ गुमुरखौनो गासिबो मोनफ्लेनानै लाजोबनानै सिंसा गासैबो बाथ्राफोरखौ बिथांमोनजों रायलायलायनानै लास्ट बाराव बिथांमोनजों बेफोरबायदि जालायनाय घटना जायोब्ला सोर फोथायगोन दे आं गोरोन्थि बुंदों मा आं माबा मोनसे गोरोन्थि बुंदों जन ब्रादारा माबा मोनसे गोरोन्थि बुंदों जेबो बुङाखै बिथाङा थार बाथ्राखौ बुंदों ओंखायनो होनदों रायजो राजा नोंथांमोन साबधान जाबानो जाबाय कि नोंथांनि गथ'आ फिल्म इन्डास्ट्रियाव थांनो नामा थांनो होनदों नामा थांदोंबा माबोरै सोरजों थांगोन माबायदि जेनेबा प्रडिउसारजों थांगोन सोर लिड खालामलांगोन मिथिनाया मोजांसै नङाबा नोंनि फिसाजोनि केरियारा दंथ' जानो थांगासिनो दङ दा गतिके आंनि खावलायनाया बिसो आं सोरखौबा आसि थुनानैबो आं बुङाखै जे जन ब्रादार बुंनाय लेखायैनो आंबो दिनै गोसोआव मोनदांथिदों आरो आं गोबां आंनि भिडिअ आं चेनेलाव गोबां भिडिअ होबाय बेफोरनि सायाव बुहुद होबाय आङो मानोना जेरै आं होनदों ओंखायनो लेखा फरायनो गोरों मानसिफोरखौ लेखायाव खन्थाइनि गेजेरजों गियान सोयो रायथाइनि गेजेरजों गियान सोयो लेखा फरायनो गोरों मानसिफोरखौ रायथाइनि खन्थाइनि गेजेरजों गियान सोयो नाथाय जायफोरनाखि लेखा फरा रोङा लिरनो फरायनो रोङा बैसोर बायदि मानसिया फरायनानै गियानखौ सोलोंनो हाया गतिके बिसोरखौ मेथाइनि गेजेरजों गियान सोयो सिनेमानि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों मोजां मोजां स्क्रिप्ट लिरनानै फाव बिसोरनो भावथिना दिन्थिनानै होनानै मानसिफोरखौ गियान सोयो नाथाय बेबायदि गियान सोग्रा मानसिफ्रा जुदि सिङाव जुदि सनस्राबा बिसोरनि गोसो गोरबो सानस्रिफ्रा जुदि गेसावबा मालायनि देहाखौ लब जायोब्ला मालायनि देहाखौ लानानै बिथांमोना गेलेयोब्ला सोरखौ फोथायगोन दाना जों सोरखौ फोथायनो जों पाब्लिकआ जेसेबां सनमान होनानै नोंथांमोनखौ नायदोंमोन नायो अब्ला मा जागोन दाना नोंथांमोना सोर सासेखौ मा खालामगोन दाना दिनै थारिखआव सोर सोरखौ मा मावगोन नोंगौ जे अनिल बिथांनि रायलायनाया बिराद गिदिर मोनसे बुन्दु रायलायनाया बिराद गिदिर दाय जादों बियो बिथाङा होनदोंमोन कि बारा फन रायलाया होननानै नाथाय आं दिनै बिथांनि फन रेकर्डिंनिफ्राय बुजिनो हायो नोंथांमोनाबो जाज खालामनाय सासे आननोन मानसिजों जे रायलायफेरथाराब्ला सासे आननोन मानसिजों गुमुर मोनै मानसिजों डाइरेक्टलि बिदि रायलायनो हायोना दे जुदि हायो आं नोंसोरनो बान्था होगोन प्राइज होगोन आङो प्राइज
आननोन मानसिजों जुदि बिदि सोंलाय हरनो हायो रायलायफेरथारि मानसिफोरजों गुबुन मोनखाय मानसिजों बिदिना थिक माबा हेन्टेन बायदि बायदि सोंनो हायोना जुदि आननोन मानसिजों सोंनो हायो होनना बुङोबा आं प्राइज होगोन गुबुन मोनखानाय मानसिफ्रासो मिथिखानाय सिंसा मिथिखानाय मानसिफ्रासो बिदि रायलायोना आरो बिदि रायलायनायखायसो बुंना ओंखारदों दा बाथ्राया बे दा बेखौनो सोरबाया आंखौ माबा बुजिलायगोन खिन्थु नोंगौ जोंनि समाजाव माबा मोनसे जों थार खोथाखौ बुंबाबो जोंनि सायाव आसि थुग्रा गोबां मानसि थायो नोंगौखौ खिथानानै होब्लाबो जोंनि सायाव आसि थुग्रा गोबां मानसि थायो आरो आं बुहुद खोनाबाय आरो बुहुद मिथिबाय फिल्म इन्डास्ट्रियाव गाग्रा जे न'खरनि सोद्रोमाफ्रा बिसिजों फिसायजों नांलाय खमलाय जायो होननाय बाथ्रा मालाबा दावराव दावसि जाबाय थायो नांलाय खमलाय मानो मा जायो मिथिया नों बयनिबो संसारा दावराव जायो जानाया आंनावबो न'खराव दावराव जायो सम सम बिसि फिसायजों संख्रिजों फानलुजों हेन मालाबा ओंखाम जालायलायो बोराबायलाय दावराव जाया नङा बयनावबो जायो खिन्थु समाजाव जायफोरनाखि सावथुननि गेजेरजों मोजां मेसेज होनो नागिरग्रा एक्टिं रल प्ले खालामनानै जाय बिथांमोना दिनै समाजखौ दैदेननो लादों बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रिया इसेबांखि साव जानो नाङा जेरै सिनेमायाव एरै रिल मोगथाङाव जानांगौ जेरै रिल आरो जोंनि सिनेमायाव बेबायदि जानांगौ आरो नोंथाङा जुदि मोगथां जिउआव जुदि मोजां माने रल समाजनि बिहोमा होनो हानाय जुदि एक्टिं खालामनो हायाब्ला एबा नोंनि सान्थौआ बिदि नङाब्ला सिनेमायाव गायैयानो मोजां आरो जन ब्रादार बुंनाय बायदि मोजाङै बासिनानै सोरबायदिखौ फिल्म इन्डास्ट्रियाव लाबोनांगौ आरो लाबोनाङा बेबायदि मानसिखौ नोंथांमोना जाज खालामनानै सेलेक्ट खालामना लाबोनांगौ आरो बे बिसानि फुल दायथ' गासैबो सर्ट मुभि गाजोबबानो जे बिथांमोनखौ जे माने बिखायाव सोनांगौ बिसायाव सोनांगौ बेबो जुदि जाथावोब्ला गोसो जेनेबा नोंथांमोना दिनै फोरमायनो हागोन नामा जाय बिथांमोना गोबां मानसिफ्रा दिनै सर्ट मुभि बानायदों सर्ट मुभि बानायदों बिथांमोना मा बिखायाव मेम्बारशिप नामा बिथांमोना बिसायाव मेम्बारशिप दंना गैया दिनै हमना लादो आंबो माने सर्ट मुभि बानायबाय सोरबायाबो साथामजों लोगो जाना सर्ट मुभि बानायबाय बिथांमोना मा बिसानिथ' नङाना दा बेफोरनि सायाव नोंथांमोननि सायाव बिसानि सायाव माने सोनारहैबाय बे बाथ्राया ओंखायनो आंनिफ्राय खावलायदों आंनो जेब्लायबो आङो जोंनि बर' हारिनि जौगानायखौ लुबैयो फिल्म इन्डास्ट्रिनि गेजेरजों जौगानाय थुनलाइनि गेजेरजों जौगानाय राव हारिमुखौ फोथांना लाखिनाय इट्स एन्ड एभरि साइडआवहाय जोंनि बर' हारिफ्रा जेब्लायबो जों गोख्रों जानो नाजानांगोन आरो गोख्रों जाबासो मोनफ्रोमबो साइडनिफ्राय जेब्लानाखि जों जौगागोन आबाद मावग्राफ्रा मोजां आबाद मावगोन बिजनेस मावग्राफ्रा मोजां बिजनेस मावगोन फालांगि खालामग्राफ्रा मोजां फालांगि खालामगोन लेखा फरायग्राफ्रा लेखा मोजां फरायगोन मटिभेशनेल स्पिकारफ्रा मोजां मटिभेशनेल स्पिकार होगोन स' बेफोरबायदि मानसिफोर फारफ्रोमबो साइडआव जे जों जेब्लानाखि जों थिग जाबाय राफोद जाबाय अब्ला जोंनि समाजा जौगागोन नाथाय सोरबा सासे मटिभेशनेल स्पिकार होग्रा मानसियाबो सोरबा मोनसे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसिफ्राबो सोरबा मोनसे बिजनेसनि मानसिफ्राबो जुदि सिङाव जुदि बिनि सनस्रा बा बिनि गोसोआ गुबुननि देहानि सायाव लब जानानै गुबुननि सायाव माने लुबैनाय दङब्ला बेफोरबायदि मानसि थायोबा समाजा जौगानाय नङा आं दायो बुंखाबाय आरो दा आंनि बुंनाया गोरोन्थि जादों ना मा जादों नोंथांमोनासो जाज खालामनांगोन दाना बेखौ आं जाज खालामा खिन्थु नोंथांमोननि सायाव सोनारबाय खिन्थु बे आरो खिन्थु गोबां मानसिफोर दङ आंनि सायाव बिराद हिंसा खालामग्रा आंनि माने देरनायखौ नायनो बानाय आंनि रोंनायखौ नायनो बानाय आंनि गोसो गोरबोनि मोन्दांथिफोरखौ नायनो बानाय आंनि माबानायफोरखौ नायनो बानाय गोबां मानसिफोर थायो खिन्थु नोंसोरबो हायो नोंनि साननायखौ सोलायनो खिन्थु नोंबो हायो नोंनि सेन्टिमेन्टफोरखौ सोलायनानै माने हानाय नों दाखालि गाज्रि मोनब्लाबो बोसोरनि सिगां नों गाज्रि मोनब्लाबो बोसोरथाम सिगां नों गाज्रि मोनब्लाबो नोंहा दा सम दं नोंनि आखुखौ सोलायनो मानो नों बे गाज्रि मावनायनिफ्राय नों गावखौ सोलायनो हानाय नोंहा गोहोखौ मोनबाय एक्सिडेन्टनिफ्राय नों सोलोंनो हाबाय बेफोरबायदि जायोबा बेबायदि जायो स' दाबो सम दं नोंनि साननायफोरखौ गार बेफोरबायदि गाज्रि साननायफोरखौ आरो जेब्लायबो नोंसोरो गावनि साननायफोरखौ सोलायनानै मोजां मानसि जानो नाजा मोजां मानसिया नोंबो जागोन सानसे नों गाज्रिमोन ओरैबायदि मोजां जाबाय बे सानसे फैगोन बाल्मिकिया मा जाया गोसोखांहर स' बिनिखायनो गावनि सानस्रिफोरखौ जेब्लायबो गोथै खालामनानै दाला रायजोफोर नोंनि सानस्रिखौ गोथै खालामनानै दा जेब्लायबो गोथां फोथांनानै दोन सानसे नोङो जेरैब्लाबो नोंनि साननायफ्रा लासै लासै माने इनक्रिजिं जाबोबाय थानानै सानसे नोङो मोजां सासे समाज दैदेनगिरि जाहैनो हानायनि चान्सआ नोंहा दं आं बेखौ बुंखाबाय थेंक इउ